तामुलपुर जिल्ला सिंनि भारत भुटान सीमायारि ओनसोलनि ग्रीन हिमालयानि मिथिंगायारि नुथाया दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो हादों। गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनो तामुलपुर जिल्ला सिंनि भारत भुटान सीमायारि ओनसोलनि ग्रीन हिमालया लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोबां जायगानि दावबायारिफोरा होंगो दोंगो जाफैनाय नोजोराव गोग्लैदों। गुबुन फारसेथिं ग्रीन हिमालया लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ सामलायग्रा ग्रीन हिमालया इकोटुरिजम ससाइटिनि फारसेनिफ्राय दावबायारिफोरनि जेंना जेंसिफोरखौ नोजोर लाखिबोनायजों लोगोसे हेफाजाब होबोदों। लोगोसेनो मिथिंगायारि थासारिया जाहाथे गाज्रि जाया बे बिथिंखौ नोजोर होनानै ग्रीन हिमालया इकोटुरिजम ससाइटिनि फारसेनिफ्राय साखोन सिखोन लाखिनायजों लोगोसे जाबोर गारनो थाखाय जायगा जायगा डास्टबिननि राहा खालामनानै होदों। 2025 इं मायथाइनि गाहाम हामलायनायखौ गासैबो रायजो राजानिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। दा जोंनि नैबे ग्रीन हिमालया इकोटुरिजम ससाइटियाव जाखिनि पिकनिक जाफैदों सोद्रोमाफोरा बिसोरो जोबोद मोजां होननानै बाख्नायलांदों आरो जोङो साफ्रोमबो पिकनिक जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ जोंनि ग्रीन हिमालया इकोटुरिजम ससाइटिनिफ्राय जोङो खावलायहरनाय थाबाय आरो जोंनियावहाय जायफोरनाखि पिकनिक जाफैयो बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जे गभर्नमेन्टनि रुल रेजुलेसनखौ मानिनानै सोलिनांगोन आरो बिथांमोनहा जाहाथे गावसिनि जानाय लोंनाय खालाय दैफोन गिलासफोरखौहाय दस्रायाव गारालासिनो जों डास्टबिन होखायो बे डास्टबिनाव जाहाथे जमा दोनलाङो बेखौबो पिकनिक जागिरि बिथांमोनसिम जोङो रिकुवेस्ट खालायनाय थाबाय आरो जोंना पिकनिक जानायाव हाबनाया 9 बाजियाव आरो ओंखारनाया 4 बाजियाव बे गभर्नमेन्टनि रुल मथै जोङो सिथाबना दोनखादों। बाहाय फैयोबा जोंनि ग्रीन हिमालयाव फैयोबा मोजां मोजां सिनारि दङ नायनो हाथावथाव जायखौनोखि खोनायोसो फरेन कान्ट्रि खिन्थु नुहुराखै खिन्थु जोंनाव फैनाय लोगो लोगो जोङो फरेन कान्ट्रिजों नांजाबनाय नालाय बर्डार सर्डार जोंनाव नुनो मोनो आरो दैया ओरैबायदि सुबिदा मोनसेल' नङा फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो 6टा जोंनाव केनेल दङ नाला दङ बेनिफ्राय बिथांमोनहा बोखां इउज खालायनो हागोन। बेनिखायनो गासैबो सोद्रोमाफोरखौ बा सुबुंफोरखौ बा रायजो राजाफोरखौ जोंनि ग्रीन हिमालयानिफ्राय खावलायहरनाय थाबाय जे जोंनियाव फैनानै नोंथांमोनहा जोंखौ जाहाथे थुलुंगा होफैयो। गोजोन्थों। Right,